नोंथांनिसिमबो आंनि चेनेलाव दिनै आङो मोनसे भिडिअ बानायनो सानबाय लोगोफोर ओमफ्राय आङो बे साननैसो भिडिअ होथारनाया जायाखैमोन आरोना बिराद गोबाव जाबायमोन ओमफ्राय आङो दायो लोमजानानै गगा मोननानै माथो साथो सेन्स जालायनानै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनैनि दिना बिराद सान्दुं गोसा आरोना ओमफ्राय आंबो दासो राजगड़निफ्राय थांनानै फैदों ओमफ्राय जि गरम मोनदों आङो नै दायो दखानावसो जिरायना दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो बे सानसे बिराद भिडिअ होथारनाय जायाखै गोबावथार जाबाय बिनिखायनो आङो दिनै ओरैनो न'आवनो फिसा ब्लग बानायनोसै होननानै सानबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आंहा दिनै बिराद खामानि दङ ओमफ्राय सान्दुं गोसानि थाखायनो बिराद बानाय मोनदों आरोना लोगोफोर जि सुनाय आरो बिदिनो ओंखाम ओंख्रि संनाय मानाय आंनि लोगोफोर आरोना लोगोफोर थांदों ओमफ्राय आं भिडिअ बानायनायखौ नायलांदों आरोना ओमफ्राय आं माथरदों आरो ओमफ्राय सान्दुं गोसाखायनो बिराद बानाय मोनदों अब्लाबो आङो बानायनोसै होननानै सानबाय आरोना माने जि सुनांगौ दङ ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संनांगौ दङ जायाखै गरमनिफ्राय फैनानै ओमफ्राय आङो जि बार स्रो नांनायखाय बेयाव दखानावनो जिरायनानै दंगासिनो आरोना लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो फिसाफोरा लेखा फरायनानै लांख्रां फांख्रां खालामना दोनजोबदों नै जि सुनांगौ आंहा दख'ना सुनांगौ ओमफ्राय थेम्फालिया जोंना नै ओंखाम ओंख्रि संदों दिनैसो सुलेखानि ओंखाम संनायखौ मोनजासिगोन माबायदि सङोथाय गोथाव संदै फिसालाफोरनि स्कुलनि जुथा सुनो नागिरदों लोगोफोर नायलांदो सानसेनि मैला जाबोखायो आरोना स्कुलनिफ्राय फैनानै ओमफ्राय सुबाय थानांगौ जायो ओंखाय आङो सान्दुं गोसाखाय सुना होनो नागिरदों आरोना मैला जाबोखाबाय नै जुथाफोरा सानसेनि मैला जाबोखायो आरोना फिसाफोर खामानियावहाय माबायदि मावनांगौ बिराद गस्ला सुनाय ड्रेस सुना होनाय स्कुल थांबा ओंखाम होनाय जुथा सुनाय बेनो आरो हिन्जावफोरनि खामानिया हागुरै बाबाबसिन गोलैगोन नै मुकुटा जोंना जोंहा मुकुटा जि आंखौ केराम गेलेनो लोगो लागासिनो आरो आङो गेलेनोनो रोंथारा मुथुआसो गेलेनो रोङो ओमफ्राय आंखौ लोगो लाबाय थादों आरोना ओमफ्राय आङो गेलेनायनो नागिरबाय आरो दायो मुथुदों चेलेन्ज खालामनो नागिरबाय मुथु सोर हायो दे ओइ बे बिराद हायो बे गथ'आ ओमफ्राय आंखौ 50-50नि गेलेनो चेलेन्ज लानो नागिरदों आंजों बेयाव ट्रोप दे कौन जीतेगा कौन हारेगा दे मा जादों बेयो
गस्ला सोबाय आं ओमफ्राय बेबो हाबसै दे फाइन ला दे आं रोङा नालाय आंखौ फाइन लानानै जाजोब रदे जोंहा फुख्रियाव ना हमनो नागिरदों आरो ओमफ्राय जि हाग्रा जादों जि लुवार दङ ओमफ्राय आङो बे ना हमनायखौनो नायहैनो नागिरदों आरो ना एसे होखांनानै फाननो आरो नायदो लोगोफोर ना सारग्राफोरा दैयानो रानजोब्बायबो एकदम बेयाव ना मावाया थालांला आरो ना ए नै माबाया दान्दाया गबाय बेल'लै गैला बेनिफ्राय गैला नै जोंहा दाउनि दाउदैया खैथा दङ बेयाव दैसे दैनै दैथाम दैब्रै दैबा सयताल' आरो ना ओमफ्राय सयताखौनो गदोंमोन आरो बे दाउ बिमाया ओमफ्राय आङो गहोला होननानै बिदैखौ बोखाना लायबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय आङो जानोसै दे बेखौ ओमफ्राय आं सानदों एवना जानाया हामगोन ना बयल जानाया हामगोन ना सानगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दायो संनोसै मा खालामनाय जायो लाइटखौ होना हरनांगौमोन दाउदैखौ बयल खालामसै दे रिंखौ दे बयल खालामनानै जानोसै लकेल बिदै जि फिसा फिसाखा बिदैयाबो अमा बेदराबो मोनखांबाय नै लोगोफोर दिनै आङो ढेर खामानि मावबाय ओमफ्राय मेंग्लिलायनाय मोनबाय आरो ना नै अबस्था गैला ओंखाम ओंख्रि संनानै ओमफ्राय ना हनायखौबो नायहैबाय एसे बिराद खामानि मावबाय आरो ना ओमफ्राय दिनै आंहा खामानियानो ओरैबायदि जाना दंमोन ओमफ्राय आङो दासो गोसोखौ स्रां मोनबाय आरो ना ओमफ्राय मावस्रांजोब्बाय दायो ओंखाम ओंख्रिबो संखांबाय ओमफ्राय जानोसै बेदरबो एवखांबाय दाउदैबो दिनै मा जानो आरो ना ओमफ्राय दाहा दसेनि उनाव नाबो मोनजानो हागौ नाबो लाखिना दोनदों ओमफ्राय जानोसै आरो गोथाव खस्थ'बो खालामबाय ओमफ्राय गोथाव जानोसैबो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो अमा बेदरबो लाबोदोंमोन आरोना आङो अमा बेदरखौबो एवखांबाय आरो थ' बिदिब्ला जानोसै गोलोमजोब्बाय नै ओमफ्राय आङो लोमजादोंना बे सानसे माथो साथो सेन्स जालायनाय जादों लोमजानानै माथो साथो सेन्स जालायनायखाय आङो नैखौ गानदों आरो ना ओमफ्राय उन्दुनोबो ओंखारबाय थाग्रा जादों ओमफ्राय जन्दिसफोरसो जादोंदां साननानै आङो नैबेखौ गानदों आरो ना आथिं आखाइ रेवदों ओमफ्राय बिराद उन्दुनो जाबाय थायो आरो ना जिरायनाय मानि थेन्थ'नो ओंखारग्रा जादों बेनिखायनो आङो बेखौ बायनानै गानबाय आरो थ' बिदिब्ला नायलांबाय थादो Kue dede जानोबा
ओमफ्राय आं लोगोफोरनो ओंखाम जानायखौ देखायनो होननानै सानदोंमोन आरोना दाउदै बयल खालामनायखौ ओमफ्राय आङो देखायनाय जायासै आरो मानो होनबा आलासि ओंखाम जाबाय थानाय समावनो देर मानसि फैना होबाय ओमफ्राय मानसि फैना होनायाव आङो भिडिअखौ लानाय जायासै आरो ओमफ्राय देखायथ'ला होननानै आङो देखायासै ओमफ्राय आं दायो ओंखाम जाखांनायनि गय जानोसै गयखौबो खावनो रोंबाय नामाहाय गय देदेरे बिराद गोथावनो जानो ओमफ्राय आङो बे गय देदेरेखौ जानो नागिरदों आरोना ओमफ्राय आङो गयखौनो कुनु दिना जाया होमब्लाबो आङो बे गय देदेरे होननायखाय जानो लुगैदों आरो ओमफ्राय जि गोथाव बे गया ओमफ्राय माबा गोफा जाया आरो ओमफ्राय आं जानो नागिरबाय ओरैबायदि साफाखा गया फिसा आरोना नै बिस्टिरानो ओरैबायदि साफा आरोना गया ओमफ्राय ओंखायनो मा होनो मैया लेबनाय नायनानै आङो जागोन होननानै साननानै थाबाय थादोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दिनै जानोसै आरो ओंखाम जाखांनायनि ओमफ्राय आङो नै फाथैखौबो खाना लायखाबाय ओमफ्राय आंना गुजुदों गगा मोनदों लोमजादों होनबाबो आङो गय जानाय नायनोसै होननानै सानबाय आरो दिनै जाहोनानै हायाखै ओमफ्राय आं जानायनो लुबैदों आरो जानो माने गथ' मोनसे मा जाबाय गथ' मोनसेया गय जानो हामा गोथाव नङा नामा बेसो गोखा खालामदों गया गोखा नङा बेसो गोखा खालामदों बेखौ होयोलाय नांगौ गोथाव जाना गया ओमफ्राय आं दिनैनि ब्लगखौ बेसेखिनियाव फोजोबनोसै लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ लोगो मोनबावगोन ओमफ्राय आंहा दिनैनि ब्लगा बेसेखिनियावनो जोबबाय बाय बाय